मैया सानसेनि सिगां दाखालि 4 लाखर कारणे সংগ্রাম करनाय जुदि किहर कारणे करिसिल 4 लाखर कारणे সংগ্রাম करनाय जुदि किहर कारणे करिसिल बिटिसिनि डिपुटि चिफ गोविंद बसुमतारी बिथाङा बारग' एनडिबिनि सोमावसारनायखौ 4 लाख रांनि थाखाय सोमावसारदों होननानै बुंनाय मोनसे बिबुंथिखौ लानानै दिनै बारग' एनडिबिफोरा जेसेबांखिनि दङ गासैबो दुखु मोनदों रागा जोंदों आरो लाजिदों बिनि थाखायनो दिनै जोङो प्रसिजन खालामदों धरना जों लादों गोविंद बसुमतारीनि एगेन्स्टआव बिथाङा गावनि बिबुंथिखौ बोखांना लाफाफिननांगौ आरो जों मुसुखा बनायना लाबोदों गोविंदखौ जों सानै बनायदों सानैखौबो जों सावगोन दिनैनि हाबाफारिखौ जों बिनि थाखाय लादों जे जोंनि 34 बोसोर संग्राम खालामनायखौ गोविंद बसुमतारीया मेलेम गैयै बिबुंथि होनानै 4 लाखजों रुजुनायनि थाखाय बारग' एनडिबिफोरा रागा जोंनानै दिनै बे धरनाखौ लादों। नाम्बार 1 आं मोनसे बाथ्रा बुंगोन जों दुखु मोनदों जों रागा जोंदों जों लाजिदों मानो दुखु मोनदों 34 बोसोर एनडिबिनि गिख्रंथाव हाथियारनि संग्रामाव गोबां बिर जोहोलावजोफोरा जिउ बावबाय जाय मानसिफोरा खुनु सार्थ गैयाजासे गावनिखौ सानाजासे बर'आ जाहाथे जेन रैखा मोनो बर'नि हाया जाहाथे जेन रैखा जायो बर'नि राव थुनलाइ जारिमिना जाहाथे जेन रैखा जायो बिनि थाखाय बिथांमोना जेबो सार्थ गैयाजासे गावनि जिउखौ बावलांबाय बिथांमोन मुंख्लंफोरखौ दिनै गोविंद बसुमतारीया गादियाव जिरायनाया बोसोरसेबो जायाखै बे समाव बिथाङा बावनायखौ जोङो दुखु मोनदों 2 नाम्बाराव जोङो रागा जोंदों बेबायदि मेलेम गैयै सासे दैदेनगिरिया एनडिबिखौ दैदेनबाय थादोंमोन दिनै मिथिनानै जों रागा जोंदों बिथाङा बेबायदि गोसोनि मानसि जों बै समाव मोनथियामोन मानोना बियो सासे एनडिबिनि दैदेनगिरिमोन बेखौ मोनथिनानै जों रागा जोंदों आरो जों लाजिदों मानो लाजिदों बिथाङा एनडिबिया खमैब्लाबो खौसेयै 22 बोसोरनि बारा नांदों जाय समाव बिथाङा जेनेरेल सेक्रेटारि जानानै आफादखौ दैदेनदोंमोन एनडिबिखौ दैदेनदोंमोन बेबायदि दैदेनगिरिजों जों दैदेनजादोंमोन बेखौ दिनै मोनथिनानै जों लाजिदों आरो बेयावखायनो दिनैनि बे खुद्रि सावनाय हाबाफारि गोविंद बसुमतारीनि मुर्ति सावनाय हाबाफारिखौ दिनै जों लादों बिथाङा थाबैनो जि बिबुंथि होदों बारग' एनडिबिफोरा 4 लाखनि थाखायसो संग्राम खालामदोंमोन बेखौ बोखांना लायागौमानि बारग' एनडिबिफोरा बे संग्रामखौ लांबायानो थागोन दिनैनि तारिखआव जों साननांगोन बिथाङा खारन गादी मोननाय लोगो लोगोनो बारग' एनडिबिनि 34 बोसोर जोंनि संग्रामानो 34 बोसोर लादों एकर्ड जाजासिम बिथाङा दिनै गादियाव जिरायनाया बोसोरसेबो जायाखै बोसोरसेबो जायैयाव जुदि 34 बोसोरखौ जुदि बावगारबायबा जों बुंनो बाध्य जागोन बिथाङा गादिनि थाखाय सोमावसारदोंमोन दिनै जि डिपुटि चिफआव बिथाङा जिरायनानै दङ उदालगुरि समस्तिनि एमएलए जानानै दङ बिनि थाखायसो बिथाङा सोमावसारदों होननानै बे व्यक्ति हारसिंखौ दिनै जोङो साननो बाध्य जादों नाथाय जों क्लियार एनडिबिया दिनै 4 लाखनि थाखाय संग्राम खालामाखैमोन बेबायदि दैदेनगिरिनि थानायनि थाखायनो गोविंद बसुमतारी बायदिया दैदेनगिरि जाना थानायनि थाखायनो दिनै एनडिबिनि गोलाव समनि संग्रामा जेबो फिथाइ थायाखै होननानै जों बुंनांगोन गोबां बर' रायजो राजाफोरा बुख्रुब जादों गोबां दुखु लादों बेसेबां गोलाव जोंखौ अनसायदों थेवब्लाबो दिनै जों बर' जाथिनो दाथियै माबा मोनसे जोङो फैनो हायाखै जि बुस्थुखौ मोनोब्ला बर'फोरा बर' बायदियै थांना थानो हागोन मोनफ्रोम न'खरा मोनसे सान्थियाव थानो हागोन बेबायदि एकर्डखौ एनडिबिया लाबोनो हायैनि गुबै कारनाव दिनै नुबाय गोविंद बसुमतारी बिथांमोन बायदि दैदेनगिरि थानायखायनो एनडिबिनि गोलाव सम पृथिबियाव नुजानाय मोनसे सोमावसारनायाबो जिर' जानानै फैबाय गमामायैनो एनडिबिफोरा हसायैनो 4 लाख रांनि थाखायनो बे 7 बोसोर नांमारदोंमोन नामा बिथांनि सोंथि बायदिब्ला नोंथांमोनाव सोंथि खालामदों बिथाङा जोंखौ बिथाङा सोंदों एन्सार हो 4 लाखनि थाखाय नांदोंना नाङाखैमोन गोविंद बसुमतारी नोंखौ दिनै बुंदों जों बे जोंनि एन्सार नोंथाङा बावबाय जानो हागौ जों बारग' एनडिबिफोरा बावगाराखै जाब्रां सारा दिनै मुंख्लं जादों बैथि सारा दिनै जिउ बावदों बिथांमोना न'खराव दिनै गोबां माहाजोनमोन बे 4 लाखा मालाबानो बिथांमोननि न'आव दङ बिथांमोना दिनै 4 लाखनि थाखायबा नांदोंमोनब्ला दिनै संग्रामाव थांनाय नङामोन गावनि जिउखौ बावनाय नङामोन गोविंद बसुमतारी नोंथाङा जुदि बावदोंब्ला बै मुंख्लंफोरनि न'खराव हाबनानै नायथां बिथांमोनखौ गोसोखां जेबो सार्थ गैयाजासे बर'खौ अकल बुहुमाव गोमालांनायनिखौ गिख्रंनानै बुहुमाव जाहाथे जेन बर' माहारिया थेर बेथेर जाया जोंनि राव हारिमुवा गोमालाङा बिनि थाखाय एनडिबिया संग्राम खालामदोंमोन आरो हाजारजन मुंख्लं जालांदों दिनै गोविंद बसुमतारीया जोंनाव फिननाय बिदों बेनो फिननाया गोविंद बसुमतारी नोंथाङा खोनासं जों दिनै 4 लाखनि थाखाय नाङाखैमोन बर'नि हाया जाहाथे जेन रैखा जायो बर'नि राव हारिमुवा जाहाथे जेन रैखा जायो जोंबो गुबुन जौगानाय बायदि बर'फोराबो बुहुमनि बिखायाव जाहाथे जेन मान सन्मानजों थांनानै थानो हायो बिनि थाखायसो गोविंद बसुमतारी एनडिबिया संग्राम खालामदोंमोन नों इसिबां गोलाव एनडिबिनि दैदेनगिरि जानानै बेसांखिनिखौ मिथियाब्ला दिनै जोंखौ नोंथाङा जुनियर साननो हागौ नोंथाङा जोंखौ जुनियर बुंनो हागौ थेवब्लाबो दिनै जों मोनथिदों जारिमिनखौ नायफाफिननानै बेनो फिननाया दिनै एनडिबिया 4 लाखनि थाखाय नाङाखैमोन गोविंद बसुमतारी एनडिबिया नंगौ थांनाय 18 अक्ट'बराव
गबिन्द बसुमतारी बिथाङा जिबायदि मोनसे स्टेटमेन्ट हगारदोंमोन बे स्टेटमेन्टआ साफ्रोमबो एक्स एनडिएफबि लिडार केडार साफ्रोमबोनि बिखा बिख्लोखौ माने सोमावग्लुंहोदोंमोन मानो होननानै बुङोब्ला एनडिएफबिआ 4 लाखनि थाखायसो सोमावसारदोंमोननो दा थांनाय 34 बोसोर हाथियार लानानै सोमावसारबाय गबिन्द बसुमतारी बिथाङा एनडिएफबिनि 15 जन 20 जन केडार बा वार्कारफोरखौ लानानै गामि गामि मोबिलाइजेसन पलिटिकेल क्लास मोबिलाइज खालामोमोन गामिनि रायजो राजाखौ बुंथियोमोन बिथांखौ 15 जन 20 जन सिकिउरिटि होयोमोन बै समाव बुङोमोन बिथाङा बर' हाखौ उदां खालामनो हायागौमानि बा बर'नि उदांस्रिखौ लाबोनो हायागौमानि बर' हाखौ जों मोनफिनागौमानि जों सोमावसारगोन जेब्लासिम जों मोना अब्लासिमहालागै जों कमप्रमाइज जाया बिथाङा ओरैबायदि गिदिर गिदिर बाथ्रा बुङोमोन लेट आस डाइ फर बर' नेशन बाट लेट नट बर' नेशन डाइ फर आस बेफोर बाथ्राखौ लानानै जोंनि सांग्रां एनडिएफबिनि मावथि लोगोफ्रा बिथांखौ हेभि सिकिउरिटि होनानै रायजोनि गेजेराव गिदिंहोनानै बैफोर बाथ्राखौ बुंहोदोंमोन दा बै बिथांखौ बेबायदि बुंबाय थानाय गिदिर गिदिर खोथा बुंबाय थानायखौ नोजोर होनानै जोंनि सेंग्राफ्रा बिथांखौ सिकिउरिटि होयैनो दिनै मुंख्लं जालांबाय दिनै थांनाय 34 बोसोराव 2000निबो बारा एनडिएफबिनि मावथि सोद्रोमाया जिउ बावलांबाय दिनै खौलानिफ्राय आरम्भ खालामनानै जाब्रां बोहैथि मेरगादायना दिनै मोजां एनडिएफबिनि मावथिफ्रा दिनै जिउ बावलांबाय नाथाय बिथांमोना 4 लाखनि थाखाय मावाखैमोन बा जिउ बावाखैमोन दिनै एनडिएफबिनि संबिजिताव 4 लाखनि थाखाय सोमावसारदों होननाय बेबायदि लिरनाय गैया टु लिबारेट दा बर'लेण्ड उइथ आर्म स्ट्रागल बिदि होननायसो लिरनाय दङ आरो बे बाथ्राखौ बिथा खालामनायनि बिथाङा रायजो 34 बोसोर फोसावबोदोंमोन आरो बिथांखौ सिकिउरिटि होयैनो दिनै एनडिएफबिनि मावथिफ्रा मुंख्लं जालांबाय दिनै बैफोर बाथ्राखौ बिथाङा दिनै बावलांबाय दिनै बिथाङा दाख्लै जेरैबायदि खोथा बुंदोंमोन बे जोंनि बिखा बिख्लोखौ सोमावग्लुंहोदों 4 लाखनि थाखायसो दिनै सोमावसारदों 4 लाखा मात्र थांनाय 27 जानुवारि 2020आव भारत सरकारजों जेब्ला सुक्ति जादोंमोन 3थि एकर्ड बे एकर्डआव जाबसिना होजानाय जास्टल' नाथाय एनडिएफबिनि संबिजिताव लिरना होनाय गैया 4 लाखनि थाखाय सोमावसारगोन होननाय दिनै बैफोर बाथ्राखौ गबिन्द बसुमतारी बावजोब्बाय दिनै मा साहसजों मा गोसोजों मा बिख्लोजों बिथाङा बुंनो हाखो दिनै साफ्रोमबो एक्स एनडिएफबिफ्रा दिनै सोमोनांनो गोनां जादों बिथांनि बुंनाय रावाव बेनिखायनो आं दिनै बिथांखौ खावलायहरदों बिथाङा थांनाय समखौ गोसोखांनानै मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जाहाथे बिथाङा बेफोरबायदि बाथ्रा दा बुंदों दिनै बिथांनि बुंनाय रावा मुंख्लंफोरखौ असमान होनाय जादों आरो एक्स एनडिएफबिफोरखौ असमान होनाय जादों।